Hello, जों दिनै फिफा फिसा दुब्लिबारियाव थांनानै माइ नायगोन जोंना गियाना नारें जादों दिनै नारें गोथाव ना गोखै जों थांनोसै दुब्लिबारियाव माइ नायगोन जों माइ नायगोन ना माइ ओंखारनायखौ नायगोन फैदो नायनोबा माइ नायनोबा जोंजों फैफा हाबबाय सियाव हेल' जों थांगासिनो दं लिटिल गियानखौ नुवाखैना जों दुब्लिबारियाव सफैबाय माइया ओंखारबाय जोंना रनजित माइया ओंखारबाय जोंनिया ना बाबा ना होनलाय रनजित माइया ओंखारबाय जोंना नैबे जोंनि माइ नुबायना नोंथांमोन माइया नै ओंखारबाय जोंना रनजित बियो रनजित माइ बाबा ना रनजित नैबे रनजित माइ नै ओंखारबाय औ बैयावबो नायगोन बैखौबो औ खोथिया थिलिबाबो ओंखारबावदोंसो नै बिराद मोजां ओंखारबावबाय नैयो दब्लायसेया नै मोनसेयासो बारा जायाखै गियानमोननि माइया बुरजा ओंखारथारबाय ना नैबे दब्लायसेनि नामानो जोंना फस्लाबारि होनो नैबे दब्लायसे माइखौ बे दब्लायसे माइ बारिखौ फस्लाबारि होनो फस्लाबारि होनबाथाय जों बेखौ मिथिबाय ओंखारजोब्बाय गासिबो सेन्देलखौ बाव दोनसै नङाबा हाबनांगोन दानो थाबथागोन जों हाबनि गियान नाय माबानि गियान जोंनि माइ ओंखारजोब्बाय बिबार ओंखारबाय दैबो दंना दैबो रानाखै जोंना गियाना नारें जुमब्रा जागासिनो बिबथै जानाय नारें जानायखौ लोगो मोननानै जाबोदों बेखौनो जागासिनो जोंना गियाना हाय दाउब'खौ खेबनांगौलै बाबा नै बाहाय दाउ बासा दंबावसो नैबेनो जोंनि माइया दुब्लियावबो दाबो दैयानो रानाखै फैदो होनबालाय बैथिं नायबावनोसै बेबो फारनैबो जोंनि ओरै थांसै ओरै थांलालै बे मोननैबो नैबेहा ओंखाराखै दाबो जोंनि आफामोना साबामोन साबायाव बाहाग रानबाय आब'नि बाहागखौ आब'आ राननानै होबाय
साबा फिसालाफोरनो आफामोननो बेनिफ्राय आरो जों मा जाबावखो दाना साबा बिदा फंबाया आरोबाव एफा एफा राननानै गावबागाव फिसाफोरनो गासै बेसेबांमोनथाय आं मिथिला बाहाय बुंनो थाङोबा 60 बिगासो दंदां 60 बिगासो दं ओरैजाय बै नुहुरनाय हाग्रा बारि नुहुरनाय दंना दंफां लाइफां नुहुरनाय बेनिफ्राय जागायबोनानै ओरै जागायनानै बे खोला दिग बैयाव औवा सुबा नुहुरनाय दं बिसिमद्राय नङा एसे सिगाङावबो इसिम गेजेर नांनानै आरो बिनिफ्राय ओरै सोनाबहा थांनानै बैयाव कारेन्टनि ओरैजाय फिसा फिसा हाग्रा नुहुरगासिनो दंना बिसिम बे हाया जोंनि आबौमोनहा आबौनिमोन जोब बेहाय जोंनि आफामोनहा हालिथाम हालिब्रै मैसोजों गायोमोन मैसोसो दंमोन मैसोजोंसो एवनानै गायोमोन बे हाखौ गोगोमनो हेल' दानिया जों थांनोसै नायखांबायानो जों गिदिं मेंबायबो ना बाबाना गियान मेंबायबो जोङो गिदिं औ माइया ओंखारजोब्बाय माइया ओंखारबाय जोंना माइया ओंखारजोब्बाय बेनिफ्राय जों मोनबाथाय हागोन औ जोंहा हागोन जों सोर हागोन मिथिगौ बाबा हागोन आरो आदै लोखिराम हागोन आखाइ बौलै दहाय माबा जादों ना हाय जों थांसै जोब्बाय ना हाय जों दानिया थांसै ना न'आव थांफिनसै सानबो हाबनोसै ना बाय बाय